लोगोफोर नमस्ते। दिनै आङो मोनसे जायगायाव थांगोन, हारियानायाव मानो थांगोन आङो? बै सोलिबाय थानाय किसान आन्दलन, दा बे किसान आन्दलनाव माबायदि सिस्टेमै खालामदों बिसोरो, आं बेखौ ससे नायगोन आरोखि ना। होनबा भिडिअखौ नायलांबाय थादो। थांगासिनो जोंहा दा नुहैसिगोन बर्डाराव। बेनो किसान आन्दलननि न'आ लामायावनो बानायजोबनाय। अयथासार गोलाव, आल्ला रोमै नुहुरलायथारो। आयौ नायलांबाय थादो भिडिअखौ। 20 किल'मिटारसो जागोन आरोना मेन बर्डारनिफ्राय ओरै हारियाना गेजेर मथा मथि 20 किल'मिटारसो जागोन। लामायावनो फुरा मेन रडआवनो न' बानायजोब्बाय। संगासिनो आरोना बिसोरो, साराय गिदिरजों संनाया खेबसेनो कुलार एसि टेसि सेस लागायजोबनानै दंजोबो। दा नै संनायखौ नुबावगोन, बेसेबांबा गिदिर सारायाव खेबसेनो होबाय। दै टेंकिफ्राबो नुवाखै। पुरा न' पारमानेन्ट न' स्टाइल बायदि जाजोब्बाय ना। दा जों दसे थानानै बाइकजों थांसिगोन, 10 किल'मिटारसो उरायलांसिगोन।
Your enemy.